थांनो थाङाखै रावबो गैथाराबा नै दायो रावबो गैथाराबा हेलौ हेलौ गाइस फैद' आरो फैबाव जायफोर लाइभआव फैदों कमेन्टफोर हरदो NXI हाय हेलौ निजोम अफिसार मा खबर सना फिथर जिरख'नाय थिगानो मोजां खबरा नोंहालाय बोरै दं निजोम लैथोमा अफिसियेल हाय हेलौ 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 लोगोफोर सनाफोर मा खबर मा खालामदोंमोन लैथोमा मा खबर खिन्थाहरदो दे बोरै दङ आंहा नै दिनैसो फैनो हालायबाय लाइभआव सोलाबथाराहाय खामानिनि थाखायनो लाइभ फैनो सानबाबो सेबास्टियान बरगयारि हाय आब' फार्स्ट टाइम नोंनि लाइभआव थेंक इउ बिराद मोजां मोनदों आङो फार्स्ट टाइम ने दिनैसो नुफेरदों नामा लाइक हो साबस्क्राइब खालाम आंजों गोदान लोगो जादो सेबास्टियान मा खबर R90 series हेलौ हाय हाय इन्टिनारेडि आं नोंनि नामखौ जि गोरा मोनो मा होनगोन इटिनारेरि ब्लग्स हाय आब' फार्स्ट टाइम नोंनि लाइभआव थेंक इउ इटिनारि बाजै मासां समायना नुदों मोजां नुवा नंगौ आरो ओंखायनो थेंक इउ इटिनारि सानसोरां गयारि दा लोगो हमगोन अके दायो मा थांफिननो गोसो दं नामा बिदिब्ला खामानि दंबा थांफिननो हागोन जेबो नङा R90 कैसे हो मैं ठीक हूँ मैं अच्छी हूँ मैं एस इउ बर' गुड मर्निं आब' सोरांबाय दाउला गेसेरबाय औ आंबो दासो सिखारदों सोरांनानै दाउला गेसेरनानै नोंहाबो मा दासो उन्दुनानै सिखारनानै मोब्रु मुसि सोरांनाय बायदि मोनदों नामा सेबास्टियान बरगयारि मोजां आब' दे थिगानो बहानि आगै नोङो धनन्जय अफिसियेल कि खबर दिदि ভাল आच्छा खबर नोंहालाय थिगानो सेबास्टियान मासि गोरा गोरा नाम्बार हाबा जाबाय नामा नों औ आं हाबा जाबाय ओमफ्राय आंहा गथ'बो दङ नै नुवाखै नामा सिन्दुरखौ हाबा जानायसो इटेनारि बाजै मोखाङाव मा फुनोब्रा जोंसोदों आंना बिदिनो जोंखायो जेबो फुना क्रिम मोनसे फुनबाय ओमफ्राय एसे लिपस्टिक लगायबाय ओमफ्राय एसे क्रिम फुननानै जाबाय बेनो आंना ओमफ्राय जेबो देलायला आरो सिथर जादों नै फिसानो इटिनारि
नोंसिनि माबायावसो कम्पानियावसो क्रिम लायनो सानगासिनो आङो मोजां मोजां क्रिम दंना गैया माबा सिथरफोर खारनायफोर थांगौ दै साननैसोनि उनाव मिस रंगिना आंबो फार्स्ट टाइम आब' थेंक इउ मिस रंगिना एम एस एस रंगिना थिगानो थेंक इउ फैनायनि थाखाय टिजि एक्सप्रेस थेंक इउ लाइभआव जाय फैदों आरो लाइक खालामनानै होदो गासिबो अननानै नङाबा बोरैबा लासिं सिं जाथारोहाय लाइक गैयाबा लाइक फैनानै लाइक थुदोब्रा बयबो गासिबो आं चिरांनि आब' बा माथो एसे गोजाननियानो चिरांनिबाथ' आंहा उदालगुरिनिसो धनन्जय मा ओंख्रि जायामोनहाय आब' जोंना माबासोमोनहाय दालि ओमफ्राय बानलु बाथोन ओमफ्राय बेलाथि बाथोन ओमफ्राय गैला लैथोमा अफिसियेल साइज नुथारदों थेंक इउ बिदिनो साइजसिन जाथारथों नोंसोरनि बुंनायजों ओरैनोबा बुरिनो बाथारो आंबा आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब थेंक इउ आदा लाइभआव फैनायनि थाखाय लाइक खालामबाय दे थेंक इउ नोंहालाय मानो लाइभ फैथाराखै दासान्दि आरबि इटिनारिरि ब्लगस लांफै बाजै नोंबो बिजनेस मावनो हागोन औ जागोन दे आंथ' बिदिबाथ' बिराद मोजां बिदिखौनो नागिरखादों आं बिजनेस मावनो लायगोन र' मालाबा माबायदिब्रा क्रिमा गुफुर जानायबो नांगौमोन आंनो ओमफ्राय सिथरफोर बेरलाबाय थायो थरफा थरफा मोखांफ्राव बेफोरखौ राननायबो फुनलाबायथारसैबाल क्रिमफोर दंबा नोंसिनि कम्पानियाव लैथोमा अफिसियेल सिगांनिखौ मानो दाननाय लाइभखौ एसे मिस्टेक जादोंमोन सिगांना मा फैदोंमोन नामा नोङो माने एसे मिस्टेक जानायखाय गलति से मिस्टेक हो गया यार ओंखायनो दाननाय जादोंमोन आब' ब्लग एगाराखै नामा ब्लगखौ आङो दाख्लै हगारदोंमोन नारें खाजि जानाय ओमफ्राय नों नायाखै नामा आगै स्ल'एट नायदोंना नायाखै नोंलाय नारें जुमब्रा जानाय होदोंमोन आं साननै जाबाय दायो हगारिया ओमफ्राय दा ब्लगबो बानायनो सोलाबा नालाय ओमफ्राय आङो दसे लाइभखौनो फैनोसै नामा होननानै फैबाय आरो दिनै हायेन हेल' हायेन मा खबर आरटि एन्टारटेनमेन्ट दा फैगोन 7:30 आव अ दे बिदिब्ला आंबो जयेन जाहैगोन दे नोंनियाव दा फैबा मिथिबाय स्लइड बा नामा अ नायदोंमोन गोदान होबावदों सानदों गैयालै आगै गोदान होनोनो सोलाबाखै बिराद बिजि दं आंहा दासान्दि खामानियानो खामानिबा ओमफ्राय दासो जोबनानै लाइभआव फैनो हाबाय दसे मोजां जायोना जायाहाय लोगोफोर आंनि ब्लगखौ माबायदि नुयो एसे खिन्थानानै होबा बिराद मोजां मोनगौमोन आं फोरमायनानै होबा नंगौखौ नंगौ बुं आरो जायाबा जाया होन जायोबा जायो होन हायेन मोजांलै दे थिगानो दे मोजाङै थाबाय थाथारथों बड' सिनेमेटिक सर्टस मोजां बिउटिफुल नुदों थेंक इउ बड' सिनेमेटिक थेंक इउ स' माच फुजा नार्जारि आं नोंखौ सिख्लासो सानोमोन माथो मा बिलाय साइन बर्ड गोनांसो फिसाज्लायानो आंना 7 इयार्स जागुलायबाय देरगुलायबाय नार्जारि ब्रादार मा ओंख्रि जानायमोन 8 इयार्स जागुलायबाय आंना फिसाज्लाया नार्जारि ब्रादार मा ओंख्रि जायामोन दालिस ओमफ्राय बानलु बाथोन ओमफ्राय मा होनोमोनलाय बेलाथि बाथोन आरो नार्जारि ब्रादार थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय आं गोदान बायदि मोनदों नोंखौ गोदान नामा एस बर' ख्रिस्टियान बाजैखौ बिराद मोजां नुयो आं थेंक इउ एस बर' थेंक इउ बिराद गोजोननाय मोनबाय सेबास्टियान बरगयारि आब' आंहा एसे खामानि दं ओंखारथ'नोसै आब' दे थांनो हागोन दाहाय फैनो हायोबा फैफिन आं गोबाव थाखागोन दिनै 1 घन्टानि एसे बारा थागोन आङो मिथिबायना खामानिखौ थाब फोजोबनानै फैफिननो हागोन हायोबा
हायेन बसुमतारी गुवाहाटी सारियालि मेथाइखौ रोजाबदे प्लिज एसे गुवाहाटी सारियालिखौ आंबा रोंगोना रोङा गुवाहाटी सारियालि नोंसा नोमाया गय बेफारि नोंसा नोम्फाया फाथै बेफारि इनिखि खिन्थाव थाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव इनिखि खिन्थाव थाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव जाबायना इटेनारि ब्लग्स गुमैखौ लिंहर बाजै दे नोंसिनियाव आङो क्रिम लायनो थांबा गुमैखौ लांफाखागोन बेयावनो नुखागोन नों गुमैखौ नों सिनायखागोनदांहाय बियो नुबाय थाखागोन नोंखौ सिनायनो हागौ नोङो बेयावनो थांबाय थाखायोना बियो फुजा नार्जारि सिख्ला बायदि नुदों आं नोंखौ थेंक इउ फुजा नार्जारि लोगो सना लोखि रानि थेंक इउ माइना नेट प्रब्लेम जादोंमोनहाय लोगोफोर एसे थाबथानो नेटानो सम सम दसेनो ब्लड थांब्रबलाबायोहाय लाइभ फैबाबो जारलाथार लैथोमा अफिसियेल चेनेलखौ बुंना हो लैथोमा अफिसियेलनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामलायदो लोगोफोर नै आगैनो आगैखौबो मा होनो कमेन्टफोर हरनानै दोनबानो जाबाय सापर्ट खालामोबा ओमफ्राय लैथोमायाबो खालामफिननो हागोन आरो हायेन हिट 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 जादोंना आगै मेथाइ खननाया बरिया जादोंना ना जायाखै एस बर' क्रिस्टियान बिनानावफोर दंब्ला आंनो हरदोलै सिंगोलसो आंबो बाजै गैया बिनानावफोर गैया आंहा फंबायफोरसो गोनदा गोन्दि दङ ओमफ्राय बिब'सो दंमोन बिनानाव गैया आंहा आंसो लास्टसिन हिनजावफोरनि मादाव मोजां दे हायेन थेंक इउ इटिनारि अय बाजै आंनि चेनेलखौ प्रमट खालामनो आङो होदो दे उनाव खालामगोन आंनि माबाखौ साबसक्राइबखौ एसे बुरजा खालामनानै होगोन दा हनै आंनाव भिउसआनो गैया साबसक्राइबानो गैयाबा ओमफ्राय बोरै नोंनियाव प्रमट खालामबा बिराद खम थांगोन माथो उनाव खालामगोन आङो बुरजा जाबाथाय दे उयार बर' हेल' हाय उयार बर' थेंक इउ लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ लैथोमा अफिसियेल मा खालामदों आङो नोंसोरजोंनो रायज्लायगासिनो दं नै जेबो खालामाखै लैथोमा कमिउनिटि पस्ट होलाय आंनिखौ उनाव होगोन आगै र' हायेन बसुमतारी आब'आ मोसानो रोङो ना रोङा मोसानो रोङा आङो जेबो रोंखाया मोसानो मेथाइखौलाय एसे खननो रोंगौ आरो बांद्राय रोङैद्रायबो नङा जानला मोनला बाज्ल'लाबायनानै मोसानायखौनो रोंगोन आरो उयार बर' आंहा दासो दे थेंक इउ जेबो नङा दे दासो फैनायनि थाखाय थेंक इउ दाख्लै मोजां मोजां नुसोदोंमोन आं बाजैया मैगं हैनो थांनायाव सिख्लाफोरखौ बे आंनि माबासो बिब'नि फिसाफोरसो बियादै फिसाफोर आरो सिंगोलबा खालामनो हागौमोनथ' मालाय जरा गोनांखा गोजा सिख्लाफ्रा नों दाख्लै नुनाया धनन्जय अफिसियेल मानो आनसाबस्क्राइब खालामफिनो दे मानसिफोरा खालामो ना खालामाथाय आंबो हमनो हाया आंनाबो खमायो सम मोनसे ओमफ्राय बे मानसिफोरनावहाय साबसक्राइब खालाम होननानै बिबा उयार बर' सापर्ट नांगौबा आं चेनेलाव कमेन्ट खालाम लोगोफोर आंनि चेनेल नै उयार बर'नि चेनेलाव सापर्ट नांगौबा कमेन्ट खालामनानै दोनहरदो गाइस सापर्ट लुबैदोंबा हायेन बसुमतारी क'क्राझाराव रितुरिबा फैनायमोन मानो नायहैया मामलाय नायहैयासै एफा गोजान सहैस'वा आरो आंहा दुखियासो फैसाबो गैया माबो गैया गरिबसोना थांनो होनबानो थांनो हाया आरो सोलाबाबो खामानियाबो उयार बर' मा डिस नोंना उदालगुरि जोंना उदालगुरि मिथिबायना उयार बर'
दैमालु दैमारि हेल' सिस नों बहानिलै दैमालु आङो उदालगुरिनि मिथिबाय उदालगुरिनि आङो लैथोमा अफिसियेल आंनिखौ खालामखादों दा नों आब' औ आंलाय नोंनिखौ खालामखानायसो नों भिडिअ सोबानो आंनियाव माबा फैबाय थाखायो नटिफिकेसन मिथिबायना ओमफ्राय नायोबो आरो आं बांसिन कमेन्ट खालामनाय जाया ओमफ्राय साबसक्राइब दंजोबो नोंसिना आंनाव फैनायफ्रा माइनाव नार्जारि नेटनि थाखाय मोजां खोनायासै मोजां दा आगै खबरफोरा औ मोजाङानो आब' खबरा मोजाङानो हो बिखुंगुर हाय हेल' बिखुंगुर गोदानै फैदों नामा गोदान नुदों आं मानसिखौ थेंक इउ बयनिबो फैनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ बिराद गोजोनबाय आं जि खुसि नोंसोरखौ फैनायनि थाखाय बिदिसो जमा फैनांगौ दा जयश्री बाग्लारि हाय आब' सना हेल' आगै हेल' मा खबर जयश्री लैथोमा अफिसियेल थेंक इउ आब' वेलकाम आगै वेलकाम आकाश दि हाय हेल' आकाश बिखुंगुर आब' मा खबराथ' थिगानो मोजाङानो थिगानो बरिया आंनिया गैया साबसक्राइबानो नोंनिया आंनियाव साबसक्राइब दङथ' आं साबसक्राइब खालामखादों नोंखौ हायो ओमफ्राय गावहासो बारा कमेन्ट हरलाबाया आंनाव दे आं खामानि मावदोंसो दे लैथोमा दे दाहायफोर फैफिन हायोबा अयार बर' गथ'फोरा साबेसे जाखो नोंना फ्रेन्ड गथ'फोरा सासे खारलाबायो देखायनो नागिरबा गथ'फोरा आंना सासेल' मासे बेंग्रा बे गथ'आ गथ' मानसियानो लाजिबाय नायनोनो रावबो नुवा बेयाव जाम्बा होलाबायनोसो गोसो जायो आं बेबायदि लाजिग्राखौ थां नायजायाबा ओंखारथ'नोसै दे ओंखारनो हागोन जेबो नङा राजु बसुमतारी हेल' हाय राजु आकाश ओइ हनै नुजायाबा मानो फैयो आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो आकाश दे खालामगोन नोंबो आंनिखौ खालामना होदो दे प्रेम बसुमतारी गुड इभिनिं आब' सना गुड इभिनिं आगै प्रेम बहानि आगैया लैथोमा अफिसियेल गाज्रि दामोन गाज्रि मोनालै हाबाब गाज्रि मोननांगौ जाखो फाग्लालाय बिखुंगुर आब' आंनिखौबो खालामदो अननानै दे खालामगोन दे नोंबो आंनिखौ खालामनानै होदो कमेन्टफोर हरनानै दोन जाहाथे आं बावनो हायैनि ओमफ्राय आं दा हरफिननानै नायनानै कमेन्ट खालामना दोनगोन नोंनियाव मोजां आब' नोंनालाय आंनाबो थिगानो बरिया मोजां नब्राम हाय फ्रेन्ड हेल' लोगो हेल' एभ्रिवान थेंक इउ नब्राम लाइभआव फैनायनि थाखाय इटिनारि ब्लग्स मा नाम ब्रा बाबुनि नामा मुसुखा औवारि हायेन बसुमतारी नोंनि फेभरेट सिंगारा सोर आंनि फेभरेट सिंगारा मा होनो बर'बाथ' बिराज ओमफ्राय हौवाफोरबा आरो ओमफ्राय हिन्जावफ्रा नितामनि नोंनालाय ओमफ्राय हिन्दी सिंगारबा माबा नेहा कोकर नोंनालाय बिरदाव बसुमतारी हेल' हाय बिरदाव मा खबर बिरदाव खोमथा मुसाहारि हाय फ्रेन्ड हेल' खोमथा मा खबर नब्रामालाय बहानिब्रा
आब' बहानिमोन? आं जयश्री बाग्लारि। आब' बहानिमोन? आं उदालगुरिनि। खोमथा मोसाहारि मोजां दै नोंहालाय फ्रेन्ड? मोजां आंनाबो थिगानो। मा ओंख्रि जानायमोन खोमथा? बेदर दंना गैयामोन दिनैलाय? सेबास्टियान बरगयारि आंबो चेनेल खुलिदोंमोन आब' बे नेमजोंनो एसे खोन्थाना होलाय। सेबास्टियान बरगयारिनि चेनेलाव थांनानै सापर्ट खालामलायदो गाइस लोगोफोर नायदो नै सेबास्टियानखौ बिनिखौबो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो गावजों गाव सापर्ट होलायलायदो अननानै आरो नोंबो खालामफिनदो सेबास्टियान। जयश्री बाग्लारि आब' आं जया बाग्लारिया। औ जया मानो नामखौ सोलायखो जयश्री नोङो? खिन्थु डिपिखौ सिनायदों आङो नोंनि प्रफाइलखौ। खोमथा मुसाहारि दालि टमेट' बाथोनसो नोंसिनालाय फ्रेन्ड? जोंनाबो दालि टमेट' बाथोन ओमफ्राय दुन्दिया बाथोन। जोंनिजों एखेथार। बा माबेलाय बरगयारि आंनिखौबो सापर्ट होदो ना आगै। दे जागोन दे आंनिखौ थांनानै कमेन्ट खालामनानै होदो ओमफ्राय आंबो सापर्ट खालामफिनगोन। आंनियावबो थांनानै नों आंनिखौबो सापर्ट खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय मिथिबाय? होमबासो आंबो सिनायगोन नालाय। उयार बर' जों बि लाइभआव रिपर्ट आरो ब्लगआल' ओंखारदों ग'टु चेनेला ओंखाराखै। मा बि लाइभआव रिपर्ट आरो ब्लगआल' ओंखारदों? आं बुजियासै। बेनो राज फुजा नायनो थाङा नामा? राज फुजाखौ आं दाख्लैनो नायखांबाय बिनय। ओमफ्राय आं दायो बाबाय थाङो फैनायाव बिराद गुसु जाबोयोना गोजांसोगारो। हांसो खुैबाबो मोनाबा। हांसो खुबैनो थांदोंमोन दाउ खुबैनो थांदोंमोन गैया मोनासै। खोमथा गोथावदै फ्रेन्ड ओंख्रिया। गोथावखौनो जाखायो जोंहा। अजित आब' बहानि? आं उदालगुरिनि अजित आगै। नोंहालाय बहानि? दे थेंकिउ लाइभआव फैनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर। साबेस्टियान बरगयारि थेंकिउ आब' खोन्थाना होनायनि थाखाय। दे वेलकाम दे साबेस्टियान बरगयारिनिखौ थांनानै साबसक्राइब खालामदै लोगोफोर सेबास्टियाननिखौ। जयश्री बाग्लारि आब' प्लिज अननानै रुनजु बाग्लारि मादैनि चेनेलखौ नाय। जागोन दे जयश्री। रुनजुआ नोंनि मा जायो आगै? रुनजुनिया आंनियाव साबसक्राइब दंखायो ओमफ्राय नायोबो आङो नायनायालाय नायखायो आं। हाबा जानाय दा मानसिया? बिनय नंगौ। औ बहानि बिनय नोङो? राजु बसुमतारी हाय हेलौ राजु मा खबर? खोमथा मोसाहारि हाबा जानाय ना नों फ्रेन्ड? औ आं हाबा जानायसो। बरगयारि आंनिखौबो नायदो प्लिज। जागोन दे आंनियावबो थांनानै कमेन्ट होनानै दोन आंबो नायगोन दे दा टाइम मोनबाहाय। आं दा लाइभआव दोनबाथाय नायगोन आं। केबि इदिटस हाय आब' हेलौ केबि हेलौ मा खबर? जयश्री मादै माने जोंहा आफानि फंबायनि वाइफ। दे दे नायगोन दे दे। लाइक होदो लोगोफोर जायफोरा लाइक होआखै एसे बुरजायैनो। आं बाक्सानि। साबसक्राइब खालामाखैबा अननानै खालामना होदो अजित आंनिखौबो हागौमानि सापर्ट होदो अननानै। नोंसिनि अननायावनो दिनै आंनिया 3K नि खाथियाव जाबाय आं बिराद गोजोनबाय। माबायदि साबायखर होनबावनांगौ आं नोंसोरखौ थेंकिउनि अनगाथ' जेबो होनो हानाय नंला।
आब' नों बहानिमोन? आं उदालगुरिनि। बिखुंगुर होबाय आब' आं। दे थेंक इउ हा बिखुंगुर। थेंक इउ आंबो होगोन दे नोंखौ। आब' नों माहानि? आं उदालगुरिनि। खोमथा मुसाहारि। आंनिखौ एसे बुंना होदो फ्रेन्ड। नै खोमथा मुसाहारियाबो माबा मा होनो साबसक्राइब नांगौ जादों। बिथांनो सापर्ट नांगौ जादों। अननानै आंनि थिननायाव बयबो साबसक्राइब खालामना होदो, सापर्ट खालामलायदो खोमथा मुसाहारिनिखौ। जों गावजों गाव बिदिनो सापर्ट लालाय लायाबा जानाय नङाना, नङा होमबा? गावजों गाव नायलायनांगौ, साबसक्राइब खालामना होलायनांगौ। बिखुंगुर बर'। आब' आं खालामबाय, कमेन्टस हरना दोनबाय। दे थेंक इउ बिखुंगुर। जयश्री बाग्लारि। आब' आंखौ रुनजु बाग्लारि इउटुब चेनेलाव नुगोन पानिपुरि चेलेन्ज खालामनाय भिडिअ। दे जागोन दे जयश्री, नायगोन दे आङो रुनजु बाग्लारिनिखौ आंबो नायगोन दे। दिदोम ब्लग्स। गुड इभिनिं सिस्टार। गुड इभिनिं आदा। मा खबर दिदोम आदा? दिनैसो आदाया फुल सापर्ट खालामगोन आं आब' आरो फुल वाच होगोन आं। दे थेंक इउ ए बरगयारि, थेंक इउ स' माच। बिराद गोजोननाय थाबाय। आब' नोंसा माहाजोनथार मालाय। हाबाब बहा माहाजोन नुखो नोंलाय? गैयाहाय, न' बांफ्रानो बायला जिलासो अजित आगै। माखौ नुनानै माहाजोन होनखो दे नोङो? लासिं सिंसो मोनलाय लाङो आं बिदि होनजाबाथाय। खोमथा मुसाहारि। गावजों गाव अनलायाबा बोरै दावगालांनो हानो? औ गावजों गाव अनलायनांगौ। मालाय गुबुन जाथिफ्रा गावजों गाव बिराद अनलायलायोहाय। मालाय गावजों गाव बिराद गावसिनि जाथिनिखौ बिराद नायलायना होयो भिउसफोर जायो मालाय गावजों गावनिया। आब' भगतपारायाव फैब्ला भिडिअ लाबो। जागोन दे, आं थांबाथ' लाखायो। आंना खामानिया बेनोखाना इउटुबारफोरनि खामानिया। जेरावखि थाङा भिडिअ लानाय, जेरावखि थाङा जादा जा माबा मोनसे जाबानो भिडिअ लानाय बिदिनोखा, नङा होमबा? जेरै इउटुब खुलिबाय जेला मावखानांगोन बिदिखौ। आंनि कमेन्टखौ नायासै माथो? खननै मानि हरबाय। नायदों लोगो नायदों। उयार बर' आं नायगासिनो। दासो नुसनदों। ओमफ्राय दहायबो नायदों माथो आं नायगासिनो। माने नेट प्रब्लेमबाबो कमेन्ट फैया, मिथिबायना लोगो? मालाबा नेट प्रब्लेमबा कमेन्टफोरखौ नुफैया आरो। ओमफ्राय सम सम नुफैयो। जों बर'फ्रा रागासो जोङो भिडिअ हगारबा जायाफ्रामा होननानै। नंगौ दा खायसे आं हले नायनानै होजोबोहाय, नायलाजोबो आङो, कमेन्टफोरसो हरलाबाया। बयबो देरनांगौ होननानै। नङा होनबा लोगोफोर? दे थाब थाब कमेन्टफोर हरदो। नङा नामाथाय? माया जेनेबा? थांफिनजोब्बायसो नामा मानसिफ्रालाय? बाजै नोंनि बिनानाव दंना गैया? आं सिंगेलसोलै बाजै। आंहा बिनानावफोर गैया, असे गैया। ओमफ्राय बिनानाव न'खरनि जाथि खुरमाफोर दं आरो बिनानावफोर। बहानि आगै नोङो? खिन्थाना होबा एसे मोजां जागौमोन। अजित बहानि जायगाफोरखौ एसे खिन्थाना होदो मिथिनायनि। नों नायला बायजोबो होनायखौ होनदों आं। औ आं नायखायो, आं बयखौबो सापर्ट होखायो। आंबो थारमाने नोंसिनि अननायावसो सापर्ट मोनदोंना दिनैसिम। दायो आंनाथ' नोंसिनि अननायावसो आंना माबा जानानै फैबाय, मा होनो मनिटाइस अन जाबायना। जोबोद गोजोनदों आङो। आब'आ आंनिखौबो नायदिया बारग'लांबाय। आं दासो नुदों नोंनिखौ बिखुंगुर। दासो नुदों ना मा होनो? नेट प्रब्लेमबाबो नुफैयाहाय।
अजित बाक्सानि दे थिगानो दे अजित उदालगुरियाव फैफेराखै नामा दे आंजों लाइभआव सोर दङ उदालगुरिनि सोर दं खिन्थाहरदो रावबो उदालगुरिनि गैया दां ने बेसे इयार्स जाखो जुलि जानाया जों जुलि जानाया माबा जाबाय 9 इयार्स जाबायदां 9 इयार्स जाबाय र' थांथ'नोसै दे जागोन दे माबायाबो ओंखाम उखैलायबायहाय बेलासिनायखाय मेथाइ जानो लुबैदों सुइटार गाननो थां थांद' सुइटार गानहैया मा गोजांखै नोङो आयौ थांद' आंबो उदालगुरिनिमोन उदालगुरिनिसो बिदिब्ला उयार बर' उदालगुरि मा जायगानि खोमथा मुसाहारि गाज्रि मोनो नङा दे सोंनायखौ मा सोंनायखौ बुधबार हाथाय सेरावमोन बुधबार हाथाय सेरावमोन माया न'आ नामा राजु बसुमतारी गलाय गथाय फ्रेन्ड खालामहर प्लिज गलाय गथाय फ्रेन्ड नै साबसक्राइब खालामहरदो राजु बसुमतारीखौ नोंनि गुबै मुङालै बाजै मा आंनि गुबै मुङालाय मा आंनि गुबै मुङा swdwmवारियानो ए बाग्लारि हाय आब' हेलौ आगै मा खबर बाग्लारि कार्तिक बाय हाय हेलौ कार्तिक दादा थाला मा दादा थाला दे थाला ना मा जाखो बिदन बर' मा खबर सना बिराद मोजां खबर मोजां थिगानो खोमथा मुसाहारि आं थाथ'बाय दे फ्रेन्ड दे थेंक इउ होमबाबो दसेबाबो फैदोंना लाइभआव गोजोननाय थाबाय खामानि दं नामा बाग्लारि मोजां आब' दे थिगानो मा ओंख्रि जानायमोन बाग्लारि दा थाला उदालगुरियाव बहा थायो उयार बर' दायो नोङो उदालगुरियाव थायाबा नंगौ नामा सना नंगौ बरगयारि आइ लाभ इउ दे लाभ इउ टु खोमथा मुसाहारि एसे धेमाजि सिमेन्ट सापरि बाब्रे बिदिब्लाथाय गोजानावनो थांथारबाय माथो सिमोन्ट साफ्रिबा बहुद गोजानावनो हा उदालगुरियाव माला फैफिनगोन लोगो उयार बर' रुलि मान दलद थाया जोख्लायबाय थायो आंखौ आलु फान्थाव स' आब' वाह माथो गोथावआनो थिगानो ओंख्रिया उयार बर' आब' मनिटाइज जाबा गान होनो हायो नामा होनो हायो हानायालाय माबा नङा माबायदि गान जेनेबा कपिराइट गोलैयैखौ होनांगौ आरो कपिराइट गोनांखौ होनो मोना मनिटाइज जाबा जानला मोनला भिडिअफोरखौ होजालाबायाहाय कपिराइट गोलैयो अजित मा ओंख्रि जाखो जोंना ओंख्रिया दालिसोमोन दालि ओमफ्राय बेलाथि बाथोन हो उयार बर' आं समखौनो मोनाबा
अ दे मालाबा फैबा उदालगुरिफ्राव फैबा लोगोफोर हमनो हागोन दे उनाव। बिदन बर' मा ओंख्रै जानाय सना जोंना ओंख्रिया माबासो दालि ओमफ्राय बेलाथि बाथोन। नोंस्रालाय? सम मोनबा थांगोन दे। दे जागोन दे उइ आर बर'। आइ लाभ इउ मानि आं नोंखौ अनोसो दे आं उदालगुरियाव दं। दे थेंक इउ ए बरगयारि थेंक इउ। सापर्ट होलायलायदो बाल गावजों गाव। दायो आंजों लाइभआव जाय दङ जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखै खालामनानै होबा बिराद मोजां मोनगौमोन आरो आं सनाफोर। बिदन बर' मिरामिससो जोंना बेदर सेदर गैया ने अमा समा दाउ बेदरफोर ना दिनैनि बारायाव मिरामिस जाखायो नामा बिदन? हा बहानिथो बिदन नोङो एसे फोरमायना होदो जायगाफोरखौ। ए बरगयारि खालामबाय आं आब' सना दे थेंक इउ ए बरगयारि थेंक इउ स' माच। सापर्ट खालामलायदो बयबो दे सापर्ट खालामलायनांगौ जों गावजों गाव गासिबजोंबो ना मा ने गलाय गथाय। दे थाब थाब कमेन्टफोर हरलायलायदो फरायनोसै थाब थाबनो रायज्लायलायनोसै। नों बेसे बैसोआव हाबा जानाय खोन्थाना प्लिज बाजै। आं एसे थाब हाबा जादोंलै आङो माबायावनो हाबा जादों 18 इयार्सआवनो हाबा जादों उन्दैयावनो। नोंगुमैयानो थाब लाबोथारबायबा फैथारामोन आं सोरखौबा लांजानो गिनानै जि थाब लाबोबायबा ओंखायनो 18 इयार्सआवनो हाबा जानाय जाबाय आं। जयबिर बसुमतारी येस दे जयबिर थेंक इउ फैनायनि थाखाय। माथो कमेन्ट रिप्लाय हरा ए बाग्लारि आङो कमेन्ट मा होनो नोंजों दासो नुदों माने दहायबो नायदोंमोन दा आङो। ए बरगयारि क'क्राझाराव फै आब'। क'क्राझारावथ' थांनो नागिरगासिनो थांनो सानबाबो खामानिनि थाखाय सोलाबाखिसै। क'क्राझाराव जोंहानि बिमानि बिब'फोरनि फिसाफोर दंला जोबथारोहाय बिराद खुरमा। बागानसालियाव दं गेन्द्रा बिलाव दं ओरै बगामाथिथिंबो दङ थांनांगौसो र'। बड' ट्रेभेल अफिसार हाय वाव मेदाम मा खबर? मोजां बड'। औ बिदन बर' आं बरपेटा रडनिसो। बरपेटा रडनि बा माथो गोजानथार जोंनि बिराद गोजान जायो। माथो ओंख्रि जानाय दहाय आब'? जोंना ओंख्रिया माबासो दालिजों मा होनो खुगा रुमायजोबलायलायबाय आं दिनै थाब थाब कमेन्ट हरबाय थानानै दालि ओमफ्राय बेलाथि बाथोन। दुखियाथारहाय जोंहा न'आनो हानि गोजासो नै फाक्का लुनो हायाखै दाबो। माला न' लुनो हाबावगोनथाय। खोमसि जाहांबाय मोनाबाय। रानथेंथेंथार नै मोदोमानो गैथ्रा। एसे बदि खालामनांसिगोन। माथो ओंख्रि जानाय दहाय आब'? औ बेखौ आं नायखांखाबाय। खोमसि मोनाबाय नामा? मोनाहांबाय एसे खोमसि जाबायानो। आब' मनिटाइजायानि जानायनि सिगांनो गान सोनो हायो ना हाया? सोनो हाया कपिराइट गोलैयो गोबावजोंबाबो। आं बेलेगखौ सोनो हागोन कपिराइट गैयिखौ ओमफ्राय खायसे बे मानसिफोर होबाय थाग्राफोरखौ होबानो जाबाय आरो। होबाय थाग्रा बे इउटुबारफोरा माखौ होयो। जानला मोनला खायसे मिउजिकफोरखौ होजायानोलाय माबा कपिराइट गोलैयो। बेकग्राउन्ड मिउजिकखौबो माखौबा होनो हाया बेखौनोथ' कपिराइट गोलैयो होन्दों आङो। आंनाबो मोनसे कपिराइट गोलैनाय दंमोन नालाय ओमफ्राय बेखौ आङो मिउजिकखौनो दानस्रा नांबाय दायो
आंना मनिटाइजबो जाबाय नालाय। नोंसिनिथिं गोजांदोंना गोजाङाखै लोगोफोर खिथाहरदो दे। मोनानायखाय एसे गोजांहांबायहाय। दे थाब थाब कमेन्टफोर हरलायलायदो। सयजन दङ दायो। थाब थाब हरदो। ओंखाम संनांसिगोन आंहाबो नै बारा गोबाव थानो हानाय नंला। मोनाबायना। मेङा सानसे हर हरसे अहाया नायब्लाबो नोंनि महरखौ नोंखौ सेराव। आंनि इउटुब चेनेल बयनिफ्रायबो खम मार्क खालामनो आंखौ सापर्ट खालाम। बरगयारिनिखौबो थांनानै सापर्ट खालामलायदो गाइस लोगोफोर सनाफोर बरगयारिनिखौबो कमेन्टफोर हरनानै दोनदो। ओमफ्राय आदाया बेसेबां बैसो जाखो? आदाया माबा बैसो जाबाय। ओइ नों बेसेबां इयार्स जाखोमोनलाय दायो? दायो 32 जाबाय। हा नोंलाय बेसेबां इयार्सनि जाखो अजित? बोरायहांबाय बेबो 32 इयार्स जाबाय। खुगा रोमाय बेहाय दसे सिरि थाथ'नोसां। फेट फेट रायलायबाय थाबा खुगा रोमायलायोना लोगोफोर। सिथरानो गिदिर जाथारदों नै आंना मोनसे गुग्लाथां माथांनो सायो। गोरबो खनायाव मा दं नोंनि महर दं। गोरबो खनायाव मा दं नोंनि महर दं। मा नोंनि फेभरेट मेथाइ नामा बरगयारि? लावदुम नार्जारि हाय हेलौ लावदुम मा खबर लावदुम? हो आंलाय लावदुम होननायखाय गेमस्रि दैमारिनि हौवायासो फैबाय नामा सानदों। बरगयारि वाव माया जेनेबा आं मेथाइ खननाया नामा? बिराद मोजां मोनदोंहाय आं नोंसोरजों रायज्लायनो मोननानै गोसोखौ जोबोर खुसि मोनलायलायदों। टेनसनफोर फिसा फिसा थाबाथाय लाइभसो फैबाय थानोसै आं एबार मोजां मोनलायलायो। आब' अके जिमियन इस्लारि दासो फैदों नामा जिमियन? दे वेलकाम खालामबाय आं नोंसोरखौ गासैखौबो फै आंनि माबायाव आरो लाइभआव। खनलाया आब' सना मा मेथाइखौ? दे मा मेथाइखौ खननांगौ आं खिन्था। मा मेथाइखौ खननांगौ खिन्थागोर बिदिब्लासो आं खनगोन दा। थांफिनला जोबथारबाय नै साबाल'थारसै दे थाब थाब कमेन्टफोर हरदो लोगोफोर। आगैमोन आब'मोन आदामोन नै साब्रैल'सै थांला जोब्बाय। नोंबो सिंगार नामा? आंलाय बहा सिंगार जानोबा गारमाफ्रानो बब्राब्रा बहा सिंगार जालाबायनो हानोब्रा। जेरावबो उदाया जोङो खियावबो उदाया जेबो रोङा मानसि जन्म जानानै जेबो फेमासबो जानो हाया। मालायफ्रा मानसि उजिनानै जेसां मोजां मोजां खामानि मावलांनो हायो फेमास जानो हायो जोंफ्रा जेबो रोङाहाय आगै। दे फोर हरदो थाब थाब। नोंसोरनिखै सिख्लाफोर दंना गैयारा? सिख्लाफ्रालाय दङहाय गोनदा गोनदि जरा गोनां गोजासो नामाथाय। थाखाजोबोहाय आजिखालिनि सिख्लाफ्रा।
सिंगेलानो गैफेरला माथो मालाय जरा गोनां गोजाखा आं बायदिसो होनबा नोंबो मा बिबाय आं बायदिसो नामा बिदिब्ला नै जिमिअना दासो आंनि लाइभआव फैदोंमोनहाय लाइभ थांबाय बेबो गाहाबो लाइभ खालाम फैबाय नामा बेलाय ए बरगयारि बहानि होनदोंमोनलाय नोङो जायगाफोरखौ एसे खिन्थाना होदो मामा जेकेट मोनदों जेकेटआ अबाव दंमोनथाय फैलाय सियाराव सेबास्टियान बरगयारि आयु गावहा दासो फैफिनथारबाय आब' नोंहा फेसबुक पेज दंना गैया हो दङ सोदोमवारि सार्च खालामबानो मोनगोन फेसबुक पेजाव आंना 10K फल'वार्स दंबावोसो 12K फल'वार्स दंबावोसो फेसबुक पेजाव दङ नायलाय नोङो थांनानै एमबि बर' हेलौ हाय एमबि मा खबर आगै मोजाङै दंना फेसबुक पेज माबा लिंकआ डिसक्रिपसनावनो दङ आंनिया इउटुबनि डिसक्रिपसनाव सेबास्टियान नायबानो जाबाय डिसक्रिपसनाव थुनानै होबानो मोनगोन देरहाफुंबाय लागाव फुजा बा मा फुजा नायफिनसै नामा देरहाफुंबाय दिनै फुजा जोबाखै आरो ओंखायनो फुजा जोब्बायथ' मानो फुजा सिमां नुलाबायखो बेलाय एसे देलायनोहां खानखौ गाबोन थुदो थांसैलाय बहा फुजा जोब्बायदां माथो देरहा नेक्स्ट भिडिअआ माला नेक्स्ट भिडिअआ गाबोनफोर र' नाजानायनि आगै गाबोनबोसो जोबगोन फुजाया गाबोनसो जोबगोन बिदिब्ला होमबालाय आं थांबावनो लुबैबाय हेलौ आब' गुड इभिनिं हेलौ आगै गुड इभिनिं एभि किं मा खबर आं मोजां आब' नोंलाय आंनाबो मोजां नोंनाबो मोजांबाथ' थिगानो दे सेबास्टियान जागोन दे नायनोसै होमबा आं दे नायबानो जाबाय फैदो दखानावनो दं आं एभि किं मोजां आब' दे थिगानो ओइ देरहाफुंबाय मासि फुजा नायोब्रा नोंलाय माथो दाख्लैसो नायदोंमोन खैबार फुजा नायो नोंलाय देरहाफुंबाय ओइ देरहाफुंबायनोबो सापर्ट खालामलायदो देरहाफुंबायखौबो नैबे देरहाफुंबायनिखौबो लोगोफोर कमेन्टफोर खालामलायबानो जाबाय आरो सापर्ट खालामखांनानै नायनांगौ जोबागौ मानि बा दे नोंनिनो दिन सेंग्रा मानसि सेंग्रा जिबन नङा होमबा दे सनाफोर थाब कमेन्टफोर हरदो आंबो नै बारा गोबाव थाला दसेल' थानोसै आङो ओंखाम संनोसै ओंख्रि संनोसै टाइम जाहांबायना मोनाबाय माबाय आंखौलाय बानायला सापर्ट ए बरगयारि मानो सापर्ट खालामा जानो आं खालामगोनथ' आंथ' दा नोंनिखौ साबसक्राइब खालामसिगोन दे बाराबा दंखायोसोनदां औ दंखायो नोंना बरगयारि आंनियाव साबसक्राइब लोगो दंखायो गैया सानदों नामा नोङो दङ फिसालाया साबेसे बाजै सासेल' आंना फिसालाया बामजायाब्रा नै फिसालाया आंना देरबाय नै हेन्डसाम बय
जाम्बाथार गथ'आनो देखायनाङा होनलाबाय लाइकखौ शेयार खालामना फिसालाया साबेसे हेन्डसाम बय थेंक इउ दे गावस्रा 11 जन गोजों दंथारो नायनानैल' थाथारहाय एसे कमेन्टफोर हरलायलायदो थाब थांला जोबथारबाय थांफिनबाय नामा सेबास्टियान एमबि এবি अजित थांफिनजोब्बाय नामा आंखौल मा होनो ओंखाम संसै आंबो थाबाय थाला गावस्रा कमेन्टबो हरा नायनानैल' थाथारो गाज्रि दामोन दे सिस्टार आं थांथ'सै दे जागोन दे जेबो नङा थांनो हागोन थेवबाबोथ' नों दसे फैदोंना गोजोननाय थाबाय आरो बेयावनो थेख्ला थांफिनबाय नामा देरहा ना सिरिसो नायगासिनो दङ थेंक्स वेलकाम आगै दे ओइ थेख्ला देरहा फंबाय थांफिनबाय नामा माबाया बोरै आंजा बोरमाया लायाखै नोंथां लायना होदो बिलाइ माया बिलाइ मा थरबावदों मोननैल'मोन नै आसुगुर हानांसिगोन बे सासेखौनो नै बाय लोगोफोर आं थांथ'नोसै गुड इभिनिं गासैनिसिमबो